Hôm nay học ra một dạng खुलुमबाय आंनि चेनेलाव गोसो गोथार बरायहरनाय जाहैबाय। वेलकाम टु दा माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायबावबाय। दिनैनि भिडिअ'आ जागोन मोनसे भाइरेल जानायनि सायाव आरो बे भाइरेला जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो। चिरां डिस्ट्रिक्टनि रुनिखाता थाना। बिथांमोना सानैबो बिसि फिसाय जानानैबो बेबायदि भिडिअ' खेबनानै हगारनाय भाइरेल जानाया बिसोरना मोजां जायाखै। बिथांमोना बिदि खालामनो नाङा। दानि जुगनि बे उन्दै उन्दै गथ'साफोरा बिदिखौ नुनानै सोलोंगासिनो दं। बिथांमोनहा बेबायदि खालामनो नाङा। बिथांमोननि बेबायदि खालामनाया बिराद गोरोन्थि जादों। मानो होनबा बेबायदिखौ नुयोबा उन्दै उन्दै गथ'साफोराबो सोलोंबाय थायो। बिथांमोना गाज्रि हुदाखौ बेबायदिखौ गारनांगौ आरो दानि इयुन जोलैफोरा सोलोंनो हमो बेबायदिखौ नुयोबा। बेनि थाखायनो गोबां खहा जागासिनो दं बर' हारिया। बिथांमोना बेबायदि इउटुबाव ना फेसबुकाव जायखिजाया भाइरेल खालामबाय थायोबा बेबायदि फट' पिकचार खेबनानै हगारोब्ला गोख्रोङै आयेननि हेफाजाब लानाय जागोन। बेबायदि खालामनाया बिसोरना बिराद गिदिर भुल जादों। बेनिखायनो बिथांमोना बेबायदि माब्लाबा दा खालामथोंसै आरो जायफोर बिथांमोनाबो बेबायदि भाइरेल खालामो बिथांमोननि सायावबो गोख्रों रिएक्सन लानाय जागोन आरो आयेननि बाथ्रा रायलायनाय जागोन। बेबायदिखौ दा खालाम। आरो बे जुगा ओरैबायदि जुग मानि होनबा एसे गोबाङानो बेबायदिखौ बिराद फल' खालामो, नागिरो भिडिअ'खौ आरो भाइरेल खालामो। ओंखायनो बेबायदि भिडिअ'खौ बन्द' खालामथारनांगौ। दानि इयुनफ्रा नायबानो मिथिगोन जे गासिबो जेसेबांखिनि इउटुबार दङ फिसा फिलौ बाट जाय मानसिफ्रा इउटुबारफ्रा बे प्रग्रामाव माने फैया बा फिउचाराव जुदि बिथांमोना गावखौनो इउटुबार बुंना लायोब्ला जों बेखौ गनायनाय नङा। आरोबाव मोनसे भिडिअ' जाय नोंथांमोनहा बे भिडिअ'खौ नुबाय थादों, बड'लेण्ड मिसन सोदोब बिथांनि प्रकाश नार्जारि ब्र'नि आरो बे चेनेला। बे बिथाङाहाय बुंदों जेनेबा मोनसे इउटुबनि गासिबो बर'नि इउटुबारफोर ज' जागोन आरो रायलायगोन, नाथाय थाङाबा नुजाहैनो हायाबा इउटुबार नङा, इउटुबार जानो हाया। बेबायदि बुंनाया बेना गोरोन्थि जादों। मानो होनबा बयहाबो थांनो हायैनि कन्डिसन थायो। जेनेबा स्कुल फरायनाय, सोरबा लोमजानाय साजानाय, जेनेबा माबा मोनसे प्रब्लेम आर्जेन्ट खामानि थानो हागौ बयहाबो सोरहाबा। मानो होनबा थांजोबनो हानाय केपासिटिखौ जों नुहुरा आरो बेबायदि थांजोबनो हानाया इम्पसिबोल। बे मोनसे इउटुबा जाहैबाय मोनसे प्लेटफर्म। बियो नोंनि आंनि बयनिबो नङा। आमेरिका गोबां हादर, गिदिर गिदिर हादर बेफोरनिसो। जों बेखौ मिथिया सोरनि। बिथांनि बेबायदि बुंनाया बिराद गोरोन्थि जादों। मानो होनोबा बे बुंनाय बाथ्रायावनो बयबो गाज्रि मोनदों। इउटुबा जाहैबाय बे जोंनि निजि नङा, बियो जाहैबाय मोनसे प्लेटफर्मसो। जोंनि आंनि बयनिबो समान प्लेटफर्म। बेहाय नोंनि आंनि गैया आरो निजि सम्पति नङा। नोंथाङा बेबायदि बुंनाया भुल जादों। जों फिसा फिसौ मानि क्रियेटरफ्रा नोंनि बेबायदि बुंनायखौ नुनानै बिराद दुखु मोनदों। नों प्रकाश ब्र' नोंथांखौ बिराद रेसपेक्ट होयोमोन। नोंथाङा बेबायदि बुंनो नाङामोन। जोंनि गोबां गोरों गोरों इउटुबारफोरबो दङ, बिथांमोनहाबो माखासे दुखु मोनदों बेबायदि बुंनायाव। आरो जायफोरनाखि बे मिटिंखौ लेंदोंमोन, जेनेबा 5 तारिखआव, दा फैगोन 5 तारिख जुनाव आरोना, बेथ' रङियावसो जागोन। जोंहा रङियाव थांनो थाखाय फैसा गैया।
आरो रङियासिम सहैनानै थांनाय फैनाय जानायनि जोंहा माखासे केपासिटि गैया। जेनेबा बे प्रकास दा बेथ' बुंदों माने जानाय लोंनाय साहा पानिया गावसिनिफ्राय जागोन बेफोरबायदि आरो बेफोरबायदि फैसाखौ बबेनिफ्राय मेनेज खालामदों जों मिथिया आरो माबायदि मिटिंफ्रा जागोन जों बिनि फारसे जेबो माबा गुमुर गैया आरोना। खालि बे जों मिथिगौ बेना माने बेहाय थाङाबा इउटुबार्स जानो हाया बेफोरबायदि बुंनाया बिराद गिदिर भुल जादों आरो इयुनाव बेफोरबायदि खोथाफोरखौ बिथाङा दाबुंथोंसै जों बिथां गेदेरनाव रिकुवेस्ट खालामो बिथाङा बेबायदि खोथाखौ दाबुंसै आरो खुलुमबाय बयनिसिमबो आंनि भिडिअ'आ एसेयावनो फोजोबनाय जाहैबाय। थेंक इउ अल गाइस।